माखौ मिमिनो बावगार मारो आं खसाखै इखौ मिमिनो नंमारगौ मिमि माने मा मिमिलाय मावजिसो नोङो मिमिनो सान्दोसो इदिनो होनखायो नामखौ सोर दोननाय ओमफ्राय सयाबिन सयाबिनालाय बोरो आब' भिडिअ कलइलाय भिडिअ कल लागासिनो हारसिं इखौनोथ' माखौ मिमिनो होनोखाय खुमिया हाबफैदो मालाय गाबोन दिहुनना होजोबबाय सयाबिनखौ दिहुननो रोङाखै सयाबिन होनसोला ओमफ्राय दिनै गथ' लाना फैदो बिसोर सानै गथ'आ मानो 10 थाखा थांनो 20 थाखा गथ'आव दुदुस' 20 थाखा गथा ओमफ्राय ओइ माबा मा होनो 50 80 थाखानि हरखाबाय आङो नों 20 थाखानि माल लायाखै ओहो 10 थाखाल' मा लादों ओइलाय माथो चिप्स ओमफ्राय सिरा मोनसे चिप्स मोनसे माथो साबोन लांदों साबोनखौलाय ओरैनोसैलाय नोंबो मिथिलाय दं खोनादों आं दुगैबाय दंमोन साबोनखौ नायफैबाय दोहैयो ओमफ्राय आङो लांगोन होननानै गुफुरसिन जाबावगोन नोङो मुस्राया गैया दस' सोरानि फैसाया नोंसानि ओमफ्राय नों दहायनो थालांनायखौ लांफैदो जालांनो मा जालांगोन 10 थाखा मानि थालांदोंबा जोंनो जाहोदो 10 थाखायालाय 20 50 थाखा आरो मोनबावनो 30 थाखा इखौ मोनसे ओमफ्राय फैसाखौ लांफिनबा ना लाङा आंनो होनो बुवाखैलै नांगौ नामा फैसाखौ आं लांनायसो जानो लाबोदो फवासेल'सो खोमा फवासेल' जागासिनो इखौ jangan salah pakai siapa sih 40 Gedrala Gedrala sih lagi terkenal kasih sedih sama sudah bibit dong di sana kurang apa? Nangkep, anu sana ya sana. Apa jangan enggak? Allah. Ayo dulu. Juga. Anu pakai itu. Kita bertanding, Mbak.